बिटिसिनि जि सुरक्षा कवच कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड बेखौ धंस खालामनायनि थाखाय बेखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय बे बाउखुंग्रिनि केन्डिडेट रूपम राय बायदि बहिरागत बिटिसिनि बहिरागत मानसि रूपम राय बायदि मानसिया जायनिखि बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि थाखाय बिटिसि पलिटिक्सआव हाबफैबाय जाहाथे इसोरा बेबायदि मानसिखौ धंस खालामगोन इसोरा जाहाथे बेबायदि मानसिखौ फोजोबस्रांनो आं बड'फाखौ आरज खालामदों दिनै जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दोलन खालामदों NDFB बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन BLT हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLTखौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दोलन खालामदों प्रमद बर' आदायाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि किन्तु आं दुखु मोनदों नाथाय आं दिनै जोबोद दुखु मोनदों जे बे बिसायख'थियाव आसाम विधानसभा इलेक्शनाव बिटिसिनि सोरबा बहिरागत मानसि जायनिखि 2015 सन 2020 सनावबो बिटिसिनि भटार लिस्टआव जाय मानसिनि मुं गैया जाय मानसिनि रूपम रायनि बिटिसिनि भटार लिस्टआव कुनो एनरलमेन्ट गैया जास्ट दान मोनसेनि सिगाङाव मास मोनसेनि सिगाङाव रूपम राया बिनि भटार लिस्टखौ बिटिसिआव ट्रेन्सफार खालामबाय बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जों वेलकाम खालामगोन बे रूपम राय बायदि मानसिया जुदि दिनै बिटिसिनि इलेक्शनाव गेलेगोन बे सहज खोथा नङा दिनै सासे रूपम राया सफैबाय गाबोन सोरबा दस्राया सफैगोन दा आसाम विधानसभा निर्वाचनाव बिटिसिनि बाहिरा मानसि दिनै बिटिसिनि गेजेराव फैबाय दिनै मोनसे कन्स्टिटुएन्सि मोनसे एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव फैबाय बाउखुंग्रियाव फैबाय गाबोन मानसाव फैगोन समफोर बिजनीयाव फैगोन तामुलपुराव फैगोन बा फैगो बिसायख'थियाव जायनिखि 2029आव 2029 लकसभा इलेक्शन दङ बे समावबो बाहिरा मानसि सफैगोन नेक्स्ट बिटिसि इलेक्शनाव गुबुन गुबुन हारिनि दस्रा मानसिफोराबो फैगोन बाहिरानिफ्राय दिनै मोनसे सीटा दखल खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामदों गाबोन 10टा सीटखौ धंस खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामगोन तो बेनि थाखाय बिटिसि आन्दोलन बा बेनि थाखाय बिटिआर आन्दोलन बेनि थाखाय आबसु BLT बा गासैबो बर' हारिनि आफादफोरा आन्दोलन खालामदोंमोन नामा आं बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों आरज खावलायदों जे नोंथांमोना बयबो बेबायदि षड़यन्त्रनि हेंथायै इउनाइटेड जा सांग्रां जा बर' हारि सांग्रां जा बिटिसि बासि सांग्रां जा बर' हारिनि बिबानगिरिफोर बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय रूपम राय बायदि मानसिया जायनिखि फैबाय पेराशुट लेन्डिं खालामबाय बिटिसिनि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि थाखाय फैबाय बेबायदि मानसिनि पलिटिकेल कन्सपिरेसिखौ जों धंस खालामनांगौ बेयो कुनो पार्टी लाइन्सनि खोथा नङा कुनो एबसुनि खोथा नङा UPPL नि खोथा नङा कुनो BLT नि खोथा नङा NDFB नि खोथा नङा UPPL BPF नि खोथा नङा जों बिटिसिनि बासिन्दा बर'यानो जा हारसायानो जा राजबंशीयानो जा राभायानो जा असमियानो जा जों बिटिसिनि बासिन्दा महरै जोंखौ 6 शिड्यूलखौ प्रटेक्ट खालामनांगौ आं आरो मोनसे दुखु मोनदों जे दिनै एथ' गिदिर बर' बिबानगिरि बर' आफादफोर दङ बर' हारिनि बिथांमोनाबो बे षड़यन्त्रनि हेंथायै बेबायदि कन्सपिरेसिनि हेंथायै खिन्थु जयैनो भয়েस राइज खालामनांगौ मानि थाखाय दिनैसिम बर' हारिनि एथ'बां जे लिडार्सफोर दङ बिथांमोना भয়েस राइज खालामाखै जोंनि स्पिरिटआ गासैबो समाव जे पलिटिकेल बेबायदि नङा पलिटिक्सआ हारिनि थाखाय गिदिर नङा हारिनि तुलनायाव बा हारिनि कम्पेरेटिभलि गिदिर नङा पलिटिक्सआ किन्तु जों जुदि बिटिसिखौ रक्षा खालामनांगौ दा सिचुएशना फैबाय टाइम हेज काम
जोंखौ इउनाइट जानांगौ जोंखौ जयैनो खौसे जानांगौ आरो बेबायदि सिक्स सिडिउलखौ धंस खालामनायनि जायनोखि मटिभ जायनोखि थार्ड पार्टिनि जा कनस्पिरेसि रुपम रायाथ' सासे महरा रुपम राया सासे महरा दिनै रुपम राया सफैबाय बावखुंग्रि समस्तियाव इलेक्सन गेलेनायनि थाखाय गाबोन मानसाव सोरबा सफैगोन समफोर तामुलपुराव सफैगोन बिजनीआव सफैगोन पर्बतजराव सफैगोन गसाइगावआव सफैगोन टंलायाव सफैगोन उदालगुरियाव सफैगोन बेबायदि डिजाइना किन्तु अलरेडि स्टार्ट खालाम